Hello गासिबो नै दुब्लि बारियाव आसु आबाद मावदों ओमफ्राय ओरै फाथोबो फोनो नागिरदों दा ट्रेक्टरजों एवगासिनो ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर आबाद मावनायाव माबायदि खस्थ' मोनो नै आंथ' ट्रेक्टर सालायफेराखै ओमफ्राय सालायाखै आं उनाव ट्रेक्टरजों लोगोखौ सालायबाय आरोना ज' आबाद मावदों नालाय थाव रोगाना होग्रा जगालि खालामना होग्रा जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर बिराद हाद्रिखा लोब हाद्रिनि लोगोफोर दा नैबे दखरसे दब्लायनै माबा फाथो फोबाय ओमफ्राय बाखि सेस आसु आबाद मावजोब्बाय आरो ना आसु फोजोब्बाय रज'बायबो आसुआ गुवारथार जायगाया ओइ हरैजाय आसु फोजोब्बाय नै ओरै आसु फोजोब्बाय खालि नैबे दब्लायसेल' बे दब्लायसेयावल' फाथो फोदों आरो ना जानो थाखाय न'आव दब्लायसे माने दब्लायनिया नांगौलाय नैबे साइडआवबो बावबो आसुफोर माबा फोबाय मा होनो फाथो फोबाय आरो ना लोगोफोर दा एवबाय थानायावबो फाथो फोबाय ओमफ्राय नैबे आं दा जे थाबायबाय थादों बेहायबो फाथो फोबाय आरो बाखि जे आसुआनो जोब आसुआबो रज'हांबाय बिराद मोजां जाबाय सोमखोर बे साइडआव आसु आरो ना साबसे रज'बाय बिराद हाद्रि हखंबाय नै आसुआ नै बिराद बुरजा रज'बाय नै बिराद मोजां रज'बोबाय नै बे आसु रज'बाय आरो ना लोगोफोर नैबेथिंबो आसुजों गासिबो नैबेहाय साबसिन जादों एसे हाग्रायाबो खम नायलांबाय थाबानो जाबाय नै बिराद बुरिया रज'बाय आसु फुरा जाखावखासिगोन बिसोर एसेल' अखा मोनदेरबावनांसिगौमोन सेस बे आसु रज'बाय आरो ना गासिबो एसे जौबावबा बिराद मोजां नुबावगोन बेराबो होजोब्बाय चारिय'फाले फुरा हाद्रि खुजोबखायो नै केमेरायासो मैला जाजोबलायबाय हाद्रिजों क्लियार नुलायला भिडिअखौनो फुरा एवगासिनो आरोना जोंना आसु मोनबा देखायबावसै लोगोफोर हाया ओरैनो फारसेथिं आबाद मावोबा एसेबाबो मोनो आरोना ओंखायनो हानायखिनिखौ आबाद मावनो नाजानांगौ ओरैनो थायाबालासिनो गोबाल' हाद्रि नै केमेरा लेन्सआव फुरा हाद्रि जाजोब्बाय क्लियारखौ नुनाय नंला अयथासार आवाज जाखायो होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर